Ê, của nó nào chụp đâu đời. Ê, ba bữa. Không xì xì. Ăn em khổ của nó làm mưa đàn chụp mà. Bữa đi bán mưa đàn chụp được. Mobile của nó lang không? Didem Vlogs Happy New Year गोजोननाय बावहरबाय आंनिफ्राय सिस्टार थेंक इउ स माच आदा दिदोम आंनिफ्रायबो हेपि निउ इयार थाबाय आरोना आदानिसिम ओमफ्राय मा ओंखाम जाबायना जायाखै आदा अननानै खोन्थाहरदो मेगनखौनो माबा बोरैबा मोनजोबबाय आं हो गैलाया रावबो फैयाखै बाबु दल थादो रावबो गैला रावबो गैला माया Này, ma gajub जाखो खाथेबनाया ओइ मा गजब खाथेबनाया मा गजब जाखो आं मेगना नुवा नुवा मोनजोब्बाय उनथिं खामना लानोसै आं ओइ मा ओइ मा गजब जाखो नै मा गजब जाखो बायलांगोन सल' खननाया ज' रावबो गैया मा सल'मोन मामोन हाबफै होननांगोनलै हाबफै होननांगो हाबफै हाबफै होननांगौ माबायदि बाबु खननाय हाबफैसै हाबफैस' नै गुंग्राय बुगायनि गुंग्राया हाबफै हाबफैसै हाबफै हाबफैखौनोथ' मादिमोन होनदो बावगारबायना आं रोङाना न'आव हाबफै होननांगो न'आव हाबफै होननांगो न'आव हाबफै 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 नै गस्ला जेकेटखौनो खिथिबाय थानोसै आं हेलौ गाइस हेलौ लोगोफोर सोरबाफोर अनलाइन दङब्ला अननानै कमेन्ट खालामदो नै जोंहा गस्लाया न'आवहाय सान्दुं नाङा नालाय फोथाराव लांफैदो रावबो गैया आंनि लाइभ स्ट्रिमाव मालाय पार्टि जानो थांजोबदो जानांगौ आंहासो फोथार बारियाव रोनावलाबायफैदों जोंहाबो फोथाराव पार्टि जानो नागिरदोंब्रा नै फोथाराव दंफैयो जोंहाबो आर'नाइ SGH हेपि निउ इयार थेंक इउ स माच आर'नाइ नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आं नुवा नुवा मोनजोब्बाय सान्दुंजों निजोरा नार्जारि हेलौ आब' खबरा मोजां ना औ मोजां आगै नोंहालाय मा खबर बोसोर गोजामा थांलायबाय बोसोरसे बोरायलायबाय होनलाय गोदान बोसोरा फैलायबाय गोदान बोसोराबा माबायदि जागोन गाबोननिफ्राय बोसोर जागोन
बोसोर जागोनलै SB स्टेटास हाय हाय आगै हेपि निउ इयार होनहरखाबाय दे आङो आगैमोनखौ बयनिसिमबो हेपि निउ इयार एडभान्स होखाबाय निजोरा नार्जारि मोजां आब' आंनाबो औ मा ओंख्रि जाखो आगै निजोरा निजिरा सुनबायलै नोङो SB स्टेटास मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर आगैसो जायो नोंना गासिखौबो आगै जायो आं आब' गिदिरथारना बयनिबो SB स्टेटास हेपि निउ इयार आब' सना थेंक इउ स' माच आगै नोंनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय हेपि निउ इयार बयनिसिमबो निजोरा नार्जारि थास' बिथराय जों ना नोंसालाय औ गोथाव मालाय थास' बिथराय जोंहा माबासोमोन मा होनो इखो नाफाम रोसि फुदुंनाय ओमफ्राय दाउदै एवनायमोन आरोना SB स्टेटास बाबुखौ देखायलाय आब' नायनि बाबुआ नै गेलेगासिनो हाय होन बाबु हाय मा खालामदो खिथा गेलेदों गेलेदो बाबुआ मेनलाला जादो गगा मोननानै ओमफ्राय SB स्टेटास सोरलै गथ'आ आब'ना फिसाजो फिसाला दानबाय नामा कमेन्टखौ फिसाला बाबु नै मार दुस्थु फोथारावसो दंफैयो जोङो ओइ बाबु बुलथारलै दुस्थु खालामनाङा बाबु गोरलैबो दं मिस्टार सोमदोन बसुमतारी हाय आब' मारै खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर हेपि निउ इयार आगै SB स्टेटास आं बेखौनो हिन्जावनिसो राव खोनादों आब' नंगौ नामा जुनु बर' हाय आब' हाय आगै मा ओंख्रि जाखो लाबोबायानो नामा दानिफ्रायनो दामबा हराव जानायानो नङा माथो आर'नाइ AGH साबसक्राइब खालाम लोगोफोर औ जोंहा आर'नाइया गैया साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जाय सापर्ट गैया आर'नाइ AGH चेनेलखौ सापर्ट खालामना होदो आरोना आर'नाइ हाय जुनु होनहरदों जोंहा जुनु आगैया थाङाखैब्ला कमेन्ट खालामहर आर'नाइ आगैया जुनुखौ हाय होनहरदों नै जोंहा पिकनिक जानो फैदों इदि मिस्टार सोमदोन बसुमतारी पार्टिफोर सोलियाखै नामा आब' पार्टि जाग्राफोरा जादो आरोना आगै जों जायाखै थाङाखै नै गामिनि सेंग्राफोरा फोथाराव जानो फैदो दामबोबाय दं ओइ नै थेला लायै लायै फैदो नुहुरदो नामा दायो जागोन आरो इसोरो ओइ नै फोथाराव दामै दामै फैगासिनो सौग्रो SB स्टेटास प्लिज सापर्ट मि लोगोफोर आं बेग हरफिनगोन सिउरखा जोंहा SB स्टेटासा गैया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो गोदान फैदोंब्ला ओमफ्राय बेग खालामफिनगोन होनना बुंहरदों आरोना सिउरखा जुनु बर' हेलौ आर'नाइ प्लिज सापर्ट खालाम जोंहा जुनु बर'आ गैया आर'नाइ चेनेलखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना आर'नाइ AGH आ गैया थाङाखैब्ला कमेन्ट हरदो आर'नाइ AGH जुनु सापर्ट खालामबाय रिटार्न खालाम जोंहा आर'नाइ AGH आ गैया सापर्ट खालामबायनो आरोना जुनु आगैनिखौ रिटार्न हरफिननो थाखाय खावलायहरदों रिटार्न खालामना होब्लानो जाबाय SB स्टेटास आर'नाइ AGH वेलकाम टु माइ चेनेल आं गाबोन बेग हरफिनगोन जोंहा SB स्टेटासा गावनि चेनेलाव वेलकाम होनहरदों गाबोन बेग खालामफिनगोन होनना बुंहरदों आरोना बर' फानि ब्लग हाय आब' औ आगै हाय मा खबर
हेपि निउ इयार होखाबाय आरोना आगैमोन। उकिल बर' हाय आब' हाय आगै मा खबर उकिल बर' थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। दिनै गोदानसो फैदो खोमा आरोना लाइभआव। मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो। पार्टिफोर जायाखै नामा सोरबाफोर रावबो जायाखै नामा आगैमोना पार्टि दिनै ना जागोन दायो अननानै खोन्थाहरदो आरोना पार्टि सार्टि जादों ना जायाखै। गोजाम बोसोर थांसिगोननि दिनैथ' बहुदानो जागासिनो मानसिफोरा। बड'फानि ब्लग मा ओंख्रि जानाय आबौ जोंहा ओइ सिरिथा जोंहा माबामोन आरोना नाफाम रोसि फुदुंनाय ओमफ्राय दावदै एवनायमोन आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो। आर'नाइ जिएइस एस पि स्टेटास सापर्ट खालामबाय रिटार्न खालाम जोंहा आर'नाइ आगैया एस पि स्टेटासखौ सापर्ट खालामबायनो आरोना रिटार्न खालामनो थाखाय खावलायहरदों। निजोरा नार्जारि जाथ'वाखै आब' आंहा औ जोंहा आगै निजोराया जाथ'वाखै होनना बुंहरदों आरोना। सबिता दैमारि ब्लग माबोरै लाइभ फैयो खिन्था हरदो फ्रेन्ड औ आंबो माबायाबो जा सबिता दैमारियाबो लाइभ फैनो नामा लाइभआव लाइभ लिरनाय फैखायोसं ओमफ्राय लाइभ लिरनाय फैबाथाय इयाव थुब्लानो जाबाय आंबोथ' मोनथियामोन नालाय ओरैनो लाइभआव थुबाय बेनिफ्राय नोंनि माबाखौ लिरदो टाइटेलखौ इनिफ्राय टाइटेलखौ लिरनानै उनाव नोंनि माबा ओंखारखायोना मामोन लकेसन ओंखारबाय बेखौ थुदो ओमफ्राय माबा बिदिनो ओंखारलांगोन आरोना नाय माबाबानो मिथिगोन लाइभआव थुब्लानो ओंखारगोन मिथिगोन आरोना। सबिता लोगो खालामना नायब्लानो जाबाय। मनेस्वर बर' हेल' आब' हेपि निउ इयार औ थेंक इउ स' माच आगै मनेस्वर नोंनिसिमबो हेपि निउ इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय। एस पि स्टेटास अके आर'नाइ एजिएट सिन्था दा खालाम ब्र' सिउरखा आं बेक हरफिनगोन जोंहा एस पि स्टेटासआ गैया सिउर हरफिनगोन होनना बुंहरदों आरोना आर'नाइखौ आर'नाइ जि चेनेलखौ बड'फानि ब्लग जाथ'वाखै आंबो आब' औ दा जाथ'वाखै नामा आगै जों जानानै फैबाय आरोना मिस्टार सोमदोन बसुमतारी आंनिखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर अननानै जोंहा मिस्टार सोमदोन बसुमतारीनिखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। आर'नाइ जिएस जुनु रिटार्न प्लिज जोंहा आर'नाइ जिएसआ जुनु आगैखौ रिटार्न खालामनो थाखाय खावलायहरदों। कमेन्ट हरनानै दोनहरब्लानो जाबाय आरोना दिनै खालामाबाबो गाबोन खालामब्लानो जाबाय बेगखौहाय कमेन्ट हरनानै दोनहर सिउर खालामफिनब्लानो जाबाय गाबोननो। जुनु बर' थेंक इउ आर'नाइ होनहरदों जोंहा जुनु आगैया थेंक इउ होनहरदों आर'नाइखौ। आर'नाइ जुनु रिटार्न प्लिज होनहरबाय दं आरोना जोंहा आर'नाइ आगैनिखौ जुनु आगैया रिटार्न खालामना होब्लानो जाबाय। जुनु बर' सबिता गोदानब्ला प्लिज सापर्ट खालामदो जोंहा जुनु बर' आगैया सबिताखौ गोदानब्ला सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। ओमफ्राय सबिता बसुमतारिया दे होनना बुंहरदों। एस पि स्टेटास मिस्टार सोमदोन बसुमतारी वेलकाम टु माइ चेनेल होनहरदों जोंहा एस पि स्टेटासआ गैया सोमदोन बसुमतारीखौ वेलकाम होनहरदों। जुनु बर' आर'नाइ गाबोन खालामगोन होनहरदों जोंहा आर'नाइखौ जुनु बर'आव सिन्था खालामनाङा आरोना आर'नाइ आगै बेग खालामबा गाबोन खालामफिनब्लानो जाबाय आरोना लोगो लोगो खालामब्लाथाय माने सापर्ट थाया होनना बुङो आरोना बेखायनो कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय गाबोन बेग सिउर खालामना होब्लानो जाबाय आरोना चेक खालामाखै। मनेस्वर बर' लाइक दान होबाय दे आब' औ थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना होदो आरोना आगैमोन। बड'फानि ब्लग आं दुगैग्रोनोसै दे आब' औ दे आगै दुगैहैथां। बड' स्टेटास हाय आब' हेपि निउ इयार थेंक इउ स' माच आगै नोंनिसिमबो हेपि निउ इयार आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आर'नाइ एजिएइस रिटार्न हराबा उन जागोन दे आनजागोन दे ना मा होनदोंथाय जोंहा आर'नाइ आगैया लिरनायखौ नुवासै नामा गाबोन रिटार्न खालामगोन होनना बुंहरदों आरोना आगै एजिएस माने लोगो लोगो सापर्ट हरफिनब्लाथाय थाया आनसाबसक्राइब जाफिनो होनना बुंदों आरोना बेखायनो माने गाबोनो बेक खालामगोन होनना बुंदों आरोना कमेन्ट हरना दोनहर आगैया जुनु आगैया निस्सय हरफिनगोन आरोना हरालासिनो थानाय नङा कमेन्ट हरब्लानो इयो गाबोन बेक खालामगोन होनना बुंहरदो। सुमन्त राज ओइ
Hi Sumonto, কি খবর? And Happy New Year Aruna. Advance dilu Happy New Year Sumonto Ras Sumonto Ras. Sobita दैमारि blog Junu बर' जागोन होनहरदों जोंहा Sobita गैया. Sobita लोगोआ जोंहा जुनुखौ जागोन होनहरदों आरोना. Sumonto Ras. Oi. Hi Sumonto, কি খবর? Sumontoras oi মোক আজিকালি পাত্তা নিদা যে সৰি দে মই কিবা টাইম পোৱা নাই আৰু না মানে বহুতটা হয় না কোনটো কিবা কিবি থাকি যায় বেয়া নাপাব মই চাম আজি সুমন্তৰাজ তই মোটাটো কমেণ্ট দিয়া নাই না ইয়াৰ কাৰণে থাকি গৈছে চাকৈ মোৰ ভিডিঅ'টো চাই কমেণ্ট দিবা মই বেক কৰি আছোঁ आर'नाइ AGH सबिता दैमारि जइन मी जोंहा आर'नाइ AGHआ सबिता दैमारि लोगोखौ जइन खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामलायदो Sumontoras I will have to you can see on my friend but like for me thank you so much आरोना आइदि निजोरा दलथानाय आंनि खानायाव मानो माबादो निजोरा नार्जारि SP स्टेटास नोंखौ आं सापर्ट खालामबाय दे आंखौ बेक खालामदो जोंहा SP स्टेटासआ गैया माबा निजोरा गैया SP स्टेटासआ गैखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों दुलुमनि ब्रह्म हाय फ्रेन्ड औ हाय थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरोना मा खबर दुलुमनि अननानै खोन्थाहरदो आरो हेपि निउ इयार नोंनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय निजोरा नार्जारि लोगोफोर अननानै आंखौबो सापर्ट खालामदो आरो सोर सोर गैया आंजों जोंहा निजोरा नार्जारिजों सोर सोर सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो आरोना जाय गोदान आर'नाइ AGH निजोरा जइन मी जोंहा आर'नाइआ गैया निजोराखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना सबिता दैमारि जुनु बर' खालामबाय दे होनहरदों जोंहा सबिता दैमारिया जुनु आगैखौ खालामबायनो सुमन्तराज इ कमेन्ट समेन्ट नायसं खालि सुमन्तराज जोंहा सुमन्तराजखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना सापर्ट करि दिले हल सुमन्तराज सापर्ट करि दिबा SB स्टेटास निजोरा नार्जारि आं गाबोन बेक हरफिनगोन फ्रेन्ड सिन्था दा खालाम सिउरखा जोंहा SB स्टेटासआ गैया निजोरा नार्जारिखौ गाबोन बेक खालामगोन होनना बुंहरदों आरोना सिन्था खालामना होनहरदों औ खालामलायब्लानो जाबाय गाबोनो बेक खालामहरफिन ट्रेक्टर थांलाय फैलाय जाबाय दं आरोना हा जावदो इथिंहाय दावराव जादों आरोना बेखायनो बिकास ब्लग 143 हेपि निउ इयार 2023 प्लिज माय इउटुब चेनेल नेम बिकास ब्लग 143 थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एन्ड हेपि निउ इयार सेम टु इउ निजोरा नार्जारि अके होनहरदों SP खौ अके होनहरदों आरोना सुमन्तराज वाव होनहरदों SP स्टेटास बिकास ब्लग्स 143 वेलकाम टु माय चेनेल फ्रेन्ड जोंहा SP स्टेटासआ गैया बिकास ब्लगखौहाय वेलकाम होनहरदों गावनि चेनेलाव जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना सुमन्तराज अके माय फ्रेन्ड बाट आइ डन्ट हेभ इउ आं इंलिस बुजि मोनला आरोना सोर मा इंलिस बुंदों आं मैं इंलिस बुझी नापाओ दे सुमन्तराज মোক एसामिसতে ক'লে হ'ল আৰু না মই इंलिस बुझी नापाওঁ जुनु बर' थेंक इउ মই একদম কিবা মানুহ মই কিবা नामा एकदम बुरबक মানুহ होनलाय मायाव थाखोथाय थेंक इउ माबा जुनु बर' थेंक इउ सबिता आं गाबोन खालामखागोन होनना बुंहरदों आरोना जुनुआ गैया गाबोन खालामगोननो सबिताया हो सबिताखौ सोर इयो इमान थैजोर जर थांदो निहायनो थालांखादों ना इयो
एसपि स्टेटास आं गाबोन बेक सापर्ट हरफिनगोन ब्र सिउरखा होनहरदों जोंहा एसपि स्टेटासआ गैया सबिता दैमारि आर'नाइ एजिएच जागोन आगै होनहरदों जोंहा सबिता दैमारि आगैया आर'नाइ एजिएच दुलुमनि जइन प्लिज जोंहा दुलुमनि आगैखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना आर'नाइ एजिएचआ एसपि स्टेटास निजोरा नार्जारि होनहरदों जोंहा एसपिआ दुलुमनि ब्रह्म मोजां नोंनिसिमबो हेपि निउ इयार थेंक इउ स माच आरो ना दुलुमनि आगै एसपि स्टेटास सुमन्त राज वेलकाम टु माय चेनेल मय 24 आवार्स पासत बेक करिम फ्रेन्ड होनहरदों जोंहा सुमन्त राजआ थांबायसो नामा गले नाকি सुमन्त राज যোৱা নাই যদি কমেণ্ট কৰিবা আমাৰ বন্ধু আমাৰ ভাইটি এছ বি ষ্টেটাছে ৱেলকাম কৰিছে আপোনাক জইন হৈ দিবা आर'नाइ एजिएस निजिरा जइन खालाम होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएसआ ओइ सिटा जुनु बर' होबाय आब' होनदों लाइक होबाय थेंक इउ स माच आरो ना जुनु आगै लाइक होनायनि थाखाय नेलिक्स दैमारि एडभान्स हेपि निउ इयार आब' थेंक इउ स माच आगै नोंनिसिमबो हेपि निउ इयार एडभान्स थाबाय आरो ना आगै दलथानाबो आर'नाइ एजिएस दुलुमनि जइन प्लिज जोंहा आर'नाइ एजिएस आगैया दुलुमनिखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना एसबि मिउजिक भिडिअ हाय आब' हेपि निउ इयार आं हादासौ थेंक इउ स माच आरो ना आगै एसबि मिउजिक भिडिअनिसिम नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार बावहरनाय थाबाय ओंखाम जाबायना जायाखै अनना खोन्थाहरदो आरो ना आइ लाभ बर' एडभान्स हेपि निउ इयार आब' थेंक इउ स माच आगै नोंनिसिमबो हेपि निउ इयार थाबाय मा ओंख्रि जाखो अनना खोन्थाहरलायदो जुनु बर' नेलिक्स प्लिज सापर्ट खालामदो आंखौ जोंहा जुनु बर' आगैया नेलिक्सखौहाय आगैखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना थाङाखैबा सापर्ट खालामना होदो बि ब्लग चेनेल हेपि निउ इयार आब' 2023नि थेंक इउ स माच बि ब्लग आगै नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार बावहरनाय थाबाय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आरो ना बयनिसिमबो दलथाना बाबु सबिता दैमारि ब्लग आर'नाइ एजिएस खालामबाय आगै जोंहा सबिता दैमारि लोगोआ खालामबाय होनना बुंहरदों आरो ना आर'नाइनिखौ थेंक इउ स माच खोन्थाहरनायनि थाखाय जुनु बर' आइ लाभ बर' आंजों फेन गैयाब्ला फेन जादो मा साइसथे गथ'यलाय गोलैना होफैदो आंनि सायाव तात दलथा जोंहा आइ लाभ बर' आगैखौहाय जुनु बर' आगैया सापर्ट गैयाब्ला सापर्ट जानो थाखाय खावलायहरदों आरो ना सापर्ट खालामना होदों मेगना नुवा नुवा मोनजोब्बाय आं माबा सान्दुंजों मोदानदोसो ना मादो नेलिक्स दैमारि जुनु बर' कमेन्टस खालामना होनहरदों नामा दलथा दैमारि आगैया जोंहा सबिता दैमारिया जुनु बर'खौ आर'नाइ एजिएच सबिता दैमारि नटिफिकेसन चेक प्लिज जोंहा आर'नाइ एजिएचआ सबिता दैमारिखौ नटिफिकेसनाव चेक खालामना नायनो थाखाय खावलायहरदों दुलुमनि ब्रह्म आर'नाइ एजिएच आंनि भिडिअआ कमेन्टस हर प्लिज भिडिअआव कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरो ना जा दुलुमनि ब्रह्मआ आर'नाइ एजिएचखौ नेलिक्स दैमारि कमेन्ट आन्सर दानजाफिनबायसो माबा लिरदोंमोनथाय दलथाना बाबु मानो दुस्थु खालामबाय थायो एसपि मिउजिक भिडिअ दे सोरबाफोर फेन गैयाबा फेन खालामलायदो जोंहा नै एसपि मिउजिक भिडिअनिखौबो सापर्ट खालामाखैबा सोरबाफोर गोदानब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना एसपि मिउजिक भिडिअखौबो अनन्त क्रिएसन आंहा दासो आब' थेंक इउ स माच आगै अनन्त फैनायनि थाखाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार बावहरनाय थाबाय दलथा गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय दलथा होनदोंना माने एसे दुस्थु आर'नाइ एजिएस दुलुमनि कमेन्ट खालामबाय जोंहा आर'नाइ एजिएसआ दुलुमनि आगैखौहाय कमेन्ट खालामबाय होनहरदों आरो ना जेपि ब्लग हेल' आब' आंहा दासो थेंक इउ स माच आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय हेपि निउ इयार मैनाथि ब्लग हेल' फ्रेन्ड हाय मैनाथि हेपि निउ इयार थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय सबिता दैमारि आर'नाइ आंहा एजिएच जागोन दे होनहरदों जोंहा सबिता दैमारिया आर'नाइखौ तुलुमनि बर' हाय हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो दिनै खोन्थाहरदो हेपि निउ इयार
जुनु बर'निया दानजालायलांबाय मिजिं स्टेटास एडिटिं हाय आब' हाय आगै मा खबर गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय एडभान्स आगै मिजिं एसबि स्टेटास एसबि मिउजिक भिडिअ आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आं गाबोन बेक खालाम फिनथारगोन कमेन्ट हरना दोन जोंहा एसबि स्टेटासा गैया एसबि मिउजिक भिडिअखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना गाबोन बेक खालामफिनथारगोन होनना बुंहरदों कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों अननानै सापर्ट खालामलायना होदो आरो ना जाय गैया ओमफ्राय गाबोन बेक खालामना होफिनब्लानो जाबाय सिउ थगायलायनाङा आर'नाइ एजि एइच तुलुमनि जइन प्लिज जोंहा आर'नाइ एजि एइचआ तुलुमनि आगैखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों जेपि ब्लग लोगोफोर आंजोंबो लोगोआव फैदो जाय जेपि ब्लगखौबो सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो जुनु बर' मैनाथि गोदानब्ला प्लिज लोगो जादो औ जोंहा जुनु बर' आगैया मैनाथिखौ गोदानब्ला लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरो ना चेक खालामना नायब्लानो जाबाय सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामना होदो नेलिक्स दैमारि आंनिखौबो सापर्ट खालामदो प्लिज लोगोफोर औ जोंहा नेलिक्स दैमारि चेनेलखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो सापर्ट खालामलायब्लानो जाबाय आरो ना सापर्ट खालामा लाफानो डाटा जाय सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ नोंबो बेखौ खालामदोबा कमेन्ट हरनानै बेक खालामफिनब्लानो जाबाय आरो ना थगायलायनाङा गासैनिबो नांखागोन नालाय तुलुमनि बर' जुनु बर' आंखौबो आंखो बेक खालामाखै नों होनना बुंहरदों जा तुलुमनि बर' आगैया जुनु बर' आगैखौ बेक खालामाखै होनना बुंहरदों आरो ना दिनै खालामाबाबो गाबोन खालामना होब्लानो जाबाय आरो ना कमेन्ट हरना दोनहरदो दुलुमनि बर' ब्रह्म सरि आर'नाइ आं लोगो खालामबाय जोंहा दुलुमनि ब्रह्म आगै आर'नाइ चेनेलखौहाय लोगो खालामबाय होनना बुंहरदों आरो ना एसपि मिउजिक भिडिअ आरो सोरबा आनसाबस्क्राइबसो खालामो माथो आब' बिदि दा खालाम आरो ना आनसाबस्क्राइब दा खालाम साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय बेक खालामफिनब्लानो जाबाय कमेन्ट हरनानै आनसाबस्क्राइब दा खालाम आरो ना रावबो थगायलायना नोंनोबो आंनोबो नांखागोन नालाय गासैनोबो नांगौ नोंबो खालामब्लासो आंबो खालामगोन बेफोरबायदि आरो ना गासैबो नांखागौ नालाय ओंखायनो थगायलायनाङा आरो भिडिअफोरखौबो नाय आरो ना आगैमोन वाट्स खालाम भिडिअफोरखौबो होमबासो लाब दङ साबस्क्राइबल' खालामनानै जाया भिडिअखौबो नायनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअफोर नायबासो वाट्स टाइमाबो जागोन ना जिपि ब्लग लोगो जादो दे आब'मोन औ जाय गैया सापर्ट खालामलायदो आरो ना नोंसोरो चेक खालामना नायब्लानो जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट बे रेन्सआव थुनानै सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो कमेन्ट हरदो ओमफ्राय उनाव जाय कमेन्ट मोनदों बियो बेक खालामफिनब्लानो जाबाय आरो ना खालामा लाफानो डाटा सिउर बेक खालामना होफिनदो जुनु बर' जाय आंखौ सापर्ट खालामो आं बेक खालामजोबगोन गाबोन कमेन्टस खालामना दोन दे होनना बुंहरदों जोंहा जुनु बर' आगैया औ कमेन्ट खालामना दोनहरब्लानो जाबाय आरो ना सिउर बेक खालामफिनगोन एसपि स्टेटास मैनाथि ब्लग आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आं गाबोन बेक खालामफिनगोन फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा मैनाथि ब्लगखौहाय एसबि स्टेटासा गैया सापर्ट खालामनो थाखाय सापर्ट खालामदो होनहरदों आरो ना गाबोन बेक खालामगोन होनहरदों तुलुमनि बर' हेपि निउ इयार आब' जोंहा कबि आलुसोमोन औ हेपि निउ इयार आगै जोंहाबो जोंहानियाथ' देन्जार गोथाव आर'नाइ एजिएइच दुलुमनि थेंक्स होनहरदों जोंहा आर'नाइ एजिएइचआ दुलुमनिखौ जुनु बर' हेपि निउ इयार अल फ्रेन्ड्स औ जोंहा जुनु बर' आगैया गासैखौबो हेपि निउ इयार जासिहरदों थेंक इउ स' माच जेपि ब्लग अननानै लोगो जादो दे जोंहा जेपि ब्लगआबो खावलायहरदों आरो ना लोगो जादो होननानै जाय लोगो गैया जेपि ब्लगखौ लोगो खालामदो ओमफ्राय एसपि स्टेटास हेपि निउ इयार सोनहरबाय जोंहा थेंक इउ स' माच गासैबो हेपि निउ इयार हेपि निउ इयार जासिहरबाय जोंहा एसपि स्टेटासआबो गासैखौबो तुलुमनि बर' आर'नाइ आं बेक खालामफिनदे थगायनाङा होनहरदों जोंहा तुलुमनि बर'आ आर'नाइखौ बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों नामा तुलुमनि बर'आ थगायनाङा होनहरदों आरो ना थगायनाङा खोरोम बर' हाय होनहरदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय खोरोम बर' आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आगैनिसिम
आर'नाइ एजिएइस तुलुमनि दानो खालामनि होनहरदों जोंहा आर'नाइया। जोंहा आर'नाइ एजिएइसआ तुलुमनि आगैखौ दानो खालामनि होनहरदों आरो ना। जेपि ब्लग आं गाबोन खालामगोन दे होनहरदों जोंहा जेपि ब्लगआ आगैया। जुनु बर' तुलुमनि आं बेक खालामबाय दहाय होनना बुंहरदों आरो ना जुनु बर'आ तुलुमनिखौ बेक खालामबाय होनहरदों। खोरोम बर' जोंहा निउ इयारनि फेम्पास हरबाय जानांगौ आगैया थेंक इउ स' माच। पार्टि सार्टि जादोंना जायाखै आगै मोना गोजाम बोसोर थांसोगिननि एस मोसाहारि नै फैलायबाय थेंक इउ स' माच एस मोसाहारि पार्टि जादोंना जायाखै दिनै गोजाम बोसोर थांनायनि। जुनु बर' खोरोम फेन जादो जों अननोब्ला होनना बुंहरदों जोंहा। खोरोम आगैखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना जुनु बर' आगैया अनोब्ला होनना बुंहरदों। खोरोम बर' ओमफ्राय नै जोंहा मा पिकसार हरदो भुटनि सरखौ ना मानि सरखोथाय गोसोम गोसोम हरदों आरो ना। दुलुमनि ब्रह्म जाय आंदो लोगो गैया आंनि भिडिअ'आव कमेन्ट हर फ्रेन्ड्स एस आं बेक खालामगोन। जोंहा जाय आंदो लोगो गैया कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरो ना दुलुमनि ब्रह्म आगैया। जाय सापर्ट गैया एस पि स्टेटास खोरोम बर' वेलकाम टु माइ चेनेल आं गाबोन बेक खालाम हरफिनगोन कमेन्ट हरना दोन होनना बुंहरदों जोंहा। खोरोम बर'खौ एस पि स्टेटास आगैया खोरोम बर'खौ वेलकाम होनहरदों आरो ना कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय गाबोन बेक खालामगोन होनना बुंहरदों। आर'नाइ एजिएस तुलुमनि लोगो खालामबाय होनना बुंहरदों आर'नाइया। एस मुसाहारि दे आंखौबो सापर्ट खालामदों होनहरदों जोंहा एस मुसाहारि आगैया। एस मुसाहारि आगैखौबो जाय सापर्ट गैया सोर गोदान दङब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना एस मुसाहारि आगैनि चेनेलखौबो। ओमफ्राय एस मुसाहारि आगैनिसिम आंनि गोदान बोसोरनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। हेपि निउ इयार। मैनाथि ब्लग आंनिखौबो साबसक्राइब खालामना हो होनना बुंहरदों जोंहा मैनाथि ब्लगआ। मैनाथि ब्लगखौबो जाय सापर्ट खालामाखै आरो ना अननानै सापर्ट खालामना होदो। ओमफ्राय आर'नाइ एजिएइस मैनाथि जइन मि जोंहा आर'नाइया मैनाथिखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों एस मुसाहारि आर'नाइ सापर्ट खालामदो होनना बुंहरदों जोंहा एस मुसाहारि आगैया आर'नाइखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। आर'नाइ एजिएस एस मुसाहारि खालामबाय रिटार्न प्लिज जोंहा एस मुसाहारिखौ आर'नाइया खालामबायनो आरो ना ओमफ्राय रिटार्न खालामनो थाखाय खावलायहरदों। तुलुमनि बर' आर'नाइ आंहा खालामहरबाय आं खालामबाय होनना बुंहरदों जोंहा तुलुमनिया आर'नाइखौ। ओमफ्राय एस मुसाहारिया दानफिनबाय मामोनथाय आर'नाइ एजिएइस थेंक्स तुलुमनि रिटार्न होबाय दे होनना बुंहरदों आरो ना जोंहा आर'नाइ एजिएइसआ तुलुमनिखौ रिटार्न होबाय होनना बुंहरदों आरो ना। नेलिक्स दैमारि जनु बर' सापर्ट चेनेलजों खालामबाय आं जुनु बर' आंनिखौबो खालामदो। जोंहा नेलिक्स दैमारि आगैया जुनु बर'निखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरो ना गावखौबो बेक खालामनो थाखाय खावलायहरदों। निजोरा नार्जारि मैनाथि ब्लगखौ सापर्ट खालामबायनो जोंहा निजोरा नार्जारिया मैनाथि ब्लगखौ सापर्ट खालामबायनो आरो ना। एस बि स्टेटास हेपि निउ इयार अल फ्रेन्ड्स होनहरदों थेंक इउ स' माच गासैखौबो हेपि निउ इयार जासिहरदों जोंहा एस बि स्टेटासआ आर'नाइ एजिएइस निजिर जइन प्लिज निजोराखौ जोंहा जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना आर'नाइ एजिएइसआ। दुलुमनि ब्रह्म मैनाथि आं फ्रेन्ड जाबाय प्लिज बेक जोंहा दुलुमनि ब्रह्मआ मैनाथिजों फ्रेन्ड जाबाय होनना बुंहरदों आरो ना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों। एस मुसाहारि आं गाबोन बेक हरगोन कमेन्ट खालाम जोंहा एस मुसाहारि आगैया गाबोनो बेक खालामगोन होनना बुंहरदों आरो ना कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय निस्सय एस मुसाहारि आगैया गाबोन खालामखागोन। तुलुमनि बर' निउ फ्रेन्ड काम होनना बुंहरदों जोंहा तुलुमनि बर' आगैया। आर'नाइ एजिएइस एस मुसाहारि सेक इउर कमेन्ट आर'नाइ एजिएइसआ एस मुसाहारिखौ कमेन्ट चेक खालामना नायनो थाखाय खावलायहरदों आरो ना। निजोरा नार्जारि आंखौ बेक खालामदो मैनाथि ब्लग होनना बुंहरदों। निजोरा नार्जारिया जोंहा मैनाथि ब्लगखौ बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना आर'नाइ एजिएइस निजोरा जइन प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइया निजोराखौ एस मुसाहारि अके होनहरदों। आर'नाइ एजिएइस निलेक्स जइन प्लिज जोंहा आर'नाइ एजिएइसआ निलेक्सखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना। निजोरा नार्जारि दसे उनाव खालामगोन दे आर'नाइ होनहरदों जोंहा निजोरा नार्जारिया दसे उनाव खालामगोननो आरो ना खालामखागोन जोंहा निजोरा आगैया
सिन्था खालामनाङा नयमि सान दैमारि हाइ फ्रेन्ड्स लाइक डान जोंहा नयमि सान दैमारिया लाइक होबाय होनहरदों आरो ना थेंक इउ स माच आरो ना लाइक होनायनि थाखाय नयमि सान दैमारि आरो हेपि निउ इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय एडभान्सनो इउटुब अनसुमा मा खबर मोजां आरो आंना फंबाय ओमफ्राय नोंनालाय मा खबर हेपि निउ इयार गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय गोदान बोसोरनि आर'नाइ एजिएस निजोरा भिडिअ कमेन्ट हर होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएसआ भिडिअ कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरो ना मैनाथि ब्लग आर'नाइ आं खालामबाय होनहरदों जोंहा मैनाथिया निलेक्स दैमारि नयमि सान दैमारि सापर्ट खालामदो जोंहा निलेक्स दैमारिया नयमि आगै सान दैमारि आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों फुंजा नार्जारि हाय अल फ्रेन्ड होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया हाय होनहरदों हाय फुंजा नार्जारि आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै इउटुब अनसुमा हाय लाइक होबाय थेंक इउ स माच आगै लाइक होनायनि थाखाय फुंजा नार्जारि गुड इभिनिं आगै मा ओंख्रि जाखो दिनै पार्टिफोर जायाखै नामा आगै मोना जेरावबो नयमि सान दैमारि सेम टु इउ फ्रेन्ड होनहरदों जोंहा नुजानो लुगैदों नामालै सासेयालाय इउटुब अनसुमा आं आंनाबो मोजां होनहरदों नामा औ निलेक्स दैमारि मैनाथि ब्लग आंखौबो सापर्ट खालामदो जोंहा निलेक्स दैमारि आगैया मैनाथि ब्लगखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना आर'नाइ एजिएस थेंक्स मैनाथि होनहरदों जों आर'नाइया नयमि सान दैमारि निलेक्स सापर्ट खालामना होबाय दे जोंहा नयमि सान दैमारि आगैया निलेक्सखौ सापर्ट खालामना होबायनो आरो ना थेंक इउ स माच खोन्थाहरनायनि थाखाय आर'नाइ एजिएस निलेक्स जइन प्लिज जोंहा आर'नाइ आगैया निलेक्सखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों फुंजा नार्जारि मैनाथि सापर्ट खालाम दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया मैनाथिखौ एस मुसाहारि बहा दं आब' जों फोथारावसो दंफैयो आगै माइ लामफैदो आरो ना नै सान्दुंआनो गैला सान्दुंआ दोमैजोब्बाय MP45 SK आपको और आपके परिवार को हार्दिक बधाई हो नई साल की थैंक यू सो मच MP45 SK और आपको भी आपकी परिवार को भी मेरी तरफ से भी नई साल की बहुत बहुत शुभकामनाएं थैंक यू सो मच मोर मेरे लाइफ स्ट्रीम में आने के लिए थिखांनांसिगोन खोमालै सान्दुं गैला माइ लामफैदो आरोना जोङो सान्दुंआनो गैला दसे थाबावनि र' नयमि सान दैमारि अखासो फैसिगोन जोंनिथिं मालाय माइ लामनो हालायदों दहाय फुङावहाय एसे सान्दुं दुंदोंमोन आरोना ओमफ्राय दायो नै दोमैफिनबायसो आरोना खुवा खोबनाय रखम जाजोब्बाय अखायानो फैगोन रखमानो बोथोराबो बोरैबा जादों दिनैसो एसे लामनो मोनदों ओमफ्राय सान्दुंआनो नरमेलथारना रानाखै बियो फुंजा नार्जारि अमा एवनायसोमोन औ गोथाव सं पार्टिफोर जायाखै नामा आगैमोनहा रावबो गैथारा सं खोन्थाहरथाराखै पार्टिफोर जायाखै नामा आगैमोनहा रावबो गैथारा सं खोन्थाहरथाराखै रावबो थाङाखै नामा पार्टि जानो MP45 S पार्टि जानो MP45 SK अके थेंक्स वेलकाम निजोरा नार्जारि दे बिदिब्ला बाय आब' आं एसे बिजि औ दे आगै थेंक इउ स माच आरो ना दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैबाय आगै निजोरानिसिम आर'नाइ एजिएस फुंजा जइन प्लिज जोंहा आर'नाइ एजिएसआ फुंजाखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना फुंजा नार्जारि निजोरा सापर्ट खालाम दे आंबो खालामफिनगोन जोंहा फुंजा नार्जारि आगैया निजोरा आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना गावबो बेक खालामगोन होनदों जोंहा निजोरा आगैया थांबायसो नामा थांनो नागिरदोंमोन थुलथानाय तुलुमनि बर' निउ फ्रेन्ड जोंहा तुलुमनि बर' आगैया निउ फ्रेन्ड होनहरदों हाय होनहरदों आरो ना निउ फ्रेन्डखौ नेलिक्स दैमारि हेल' सनाफोर कमेन्ट खालामना दोनदो दा सापर्ट केन्सेल जों खालामगोन आं
आं नोंसोरल' कमेन्ट खालामनाल' दोनदो। जोंहा नेलिक्सआ दैमारिया गैया कमेन्ट खालामना दोनहरनो खोन्थादो आरोना दायोहाय खालामगोन होनना बुंहरदो उनावहाय खालामगोन होनहरदों आरोना जोंहा आगै नेलिक्सआ फुंजा नार्जारि आर'नाइ फैदो होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया तुलुमनि बर' हेपि निउ इयार अल फ्रेन्ड्स होनहरदों जोंहा तुलुमनि आगैया बयनिसिमबो हेपि निउ इयार जासिहरदों मैनाथि ब्लग नेलिक्स आं खालामबाय दे होनहरदों जोंहा मैनाथि ब्लगआ नेलिक्सखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय नेलिक्स दैमारि थाथ'दो आब' आं ओंखाम जाग्रोनि औ दे आगै दे जाहैदो आर'नाइ एजिएइच फुंजा सापर्ट एन्ड कमेन्ट भिडिअ जोंहा आर'नाइ एजिएइचआ फुंजाखौ सापर्ट आरो कमेन्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना एस बि स्टेटास हाय लोगोफोर सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौबो आं बेक खालामफिनगोन जोंहा एस बि स्टेटास आगैया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सोरबाफोर गोदानब्ला ओमफ्राय बेक खालामहरगोन होनना बुंहरदों नयमि सानदैमारि सोरनो सापर्ट नांगौ नों आंखौबो सापर्ट खालामना होदो आंबो बेक खालामफिनगोन जोंहा नयमि सानदैमारि चेनेलखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना जोंहा नयमि सानदैमारियाबो बेक खालामफिनगोन फुंजा नार्जारि गैया थांथ'वाखै पार्टि जानो औ जोंहा थांथ'वाखैनो फुंजा नार्जारिया गैया पार्टि जानो आरबि इउटुब चेनेल हाय बाजै मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर ओमफ्राय पार्टि सार्टि जानो थाङाखै नामा आर'नाइ एजिएइच नयमि सापर्ट एन्ड कमेन्ट भिडिअ जोंहा आर'नाइया नयमिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो भिडिअ कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरोना पागल हाय बाबै सना मा बाबै सना बेलाय बाजै सना जानांगौ हाय मा खबर पार्टि जानो थाङाखै नामा जेरावबो हेपि निउ इयार पागल आगै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आरोना आगै गोसोखां नेलिक्स दैमारि सापर्ट केन्सेल नङा आब' मिस्टिक जादों सापर्ट चेनेल औ सापर्ट चेनेल आरोना आं मा केन्सेल होनना सानदोंमोन आरोना थेवबो आं ओरैनो फरायफाबाय आरोना जों खालामगोन आं कमेन्टल' खालामना दोनदो जोंहा नेलिक्स दैमारिया सापर्ट मामोन सापर्ट खालामफिनगोन होनना बुंहरदों आरोना पागल हेपि निउ इयार फैबाय दिनै बाजै सानावनो औ हेपि निउ इयार फैबायथ' आरो नै जोंहा पार्टि जानो फैदो नै फोथाराव गोजान बोसोर थांनायनि दिनै बिदाय होनो फैदो फोथाराव आर'नाइ एजिएइच आरबि जइन मी प्लिज जोंहा आर'नाइ एजिएइचआ आरबिखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना फुंजा नार्जारि हेपि निउ इयार होनहरदों तुलुमनिखौ जोंहा फुंजा नार्जारिया आर'नाइ एजिएइच फुंजा जइन मी प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइया आरबि इउटुब चेनेल गाबोनसो जागोन बाजैयाव नोंखौ नोंमा आगै हेपि निउ इयार आरोना नोंनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आगै आरबि इउटुब चेनेल फुंजा नार्जारि आर'नाइ थांगासिनो होनदों नामा फुंजा नार्जारिया आरबि इउटुब चेनेल खबरा मोजां आंनाबो मोजां दंथ'यो दे आर'नाइ एजिएइच आरबि सापर्ट एन्ड कमेन्ट भिडिअ जोंहा आर'नाइया आरबिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो भिडिअ कमेन्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना पागल जगिं खालामलायबाय दिनै नोंखौ आं पार्टि जाया लोगाबो मा होनखो पार्टि जाया लोङाबो बाजै होनदों नामा जायाबो लोङाबो नामा दिनै माने नोंहा पार्टि गैया पार्टि जानांगौ सेंग्रा मानसिफोरा दिनैनि दिनाव कटक जालायनो जोंहाबो जानो फैदोसो नै फोथाराव बै गस्ला लामना दोननायखौ न'खौहाय
नयमि सान दैमारि हाय फ्रेन्ड्स आं थांथ'नोसै दे आं गासैनिसिमबो गोदान बोसोरनि मोजां गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय हेपि निउ इयार अल फेमिलि थेंक इउ स' माच आरोना नयमि सान दैमारि आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय आरो बयनिसिमबो हेपि निउ इयारनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय जोंहा नयमि सान दैमारिया बयखौबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आरोना ओमफ्राय आंनिसिमबो नयमि सान दैमारिनिसिम गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय गोदान बोसोरनि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नयमि सान दैमारि आर'नाइ जियै फुंजा बुजि मोनाखै होनना बुंहरदों जोंहा आर'नाइया आरबि इउटुब चेनेल आर'नाइ अके कमेन्ट हर आंनाव जोंहा आरबि इउटुब चेनेला आर'नाइखौ कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना गावनियाव मैनाथि ब्लग दानजाफिनबायसो मैनाथिया माबाफोर लिरदोंमोन नामा दानफिनलांबाय आरोना फुंजा नार्जारि आर'नाइ सापर्ट खालामबाय कमेन्टबो खालामबाय जोंहा फुंजा नार्जारिया आर'नाइखौ सापर्ट खालामबाय आरो कमेन्टबो खालामबाय होनना बुंहरदों आरोना आरबि इउटुब चेनेल बाजै आं थांथ'बाय दे औ दे आगै थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो फैनायनि थाखाय अनसाय स्टेटास बड' हाय होनहरदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो अनसाय आगैनिसिम गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय हेपि निउ इयार पागल दा हरनिफ्रायनो हेपि निउ इयार जागोन लोगोफोर औ दा हरनिफ्रायनो जागोनथ' आरो गोजाम बोसोरा थांबाय गोदान बोसोरा फैलायबाय बोसोरसे जामलायबाय होनलायदो बोरायलायबाय आरबि इउटुब चेनेल बाजै शुटिं दं औ दे आगै बेस्ट अफ लाक आरोना पागल अय अनसाय सुवाद होनहरदों जोंहा अनसायखौ सुवाद होनहरदों जोंहा पागला आर'नाइ एजिएइस आरबि कमेन्ट हरबाय होनहरदों जोंहा आर'नाइया सबिता दैमारि ब्लग फैफिनबाय आं लोगोफोर थेंक इउ स' माच आरोना सबिता दैमारि फैफिननायनि थाखाय जोंहा सबिता लोगोआ फैफिनबाय अनसाय स्टेटास मा सुवाद होनहरदों जोंहा अनसाया मा सुवाद होनहरदों आरोना पागलखौ पागल अय सुवाद लोंदोना लोङाखैब्रा नोंलाय जोंहा पागला गैया अनसाया गैखौबा लोंदोना लोङाखै सोंहरदों आरोना सबिता दैमारि ब्लग हेपि निउ इयार बयखौबो जोंहा सबिता दैमारिया बयनिसिमबो हेपि निउ इयार जासिहरदों थेंक इउ स' माच सबिता नोंनिसिमबो हेपि निउ इयार आर'नाइ एजिएइस थेंक्स फुंजा रिटार्न मोनगोन जोंहा आर'नाइया थेंक्स होनहरदों आरोना फुंजाखौ रिटार्न मोनगोन होनना बुंहरदों फुंजा नार्जारि सबिता सापर्ट खालामदो आंबो खालामफिनगोन दे जोंहा फुंजा नार्जारिया सबिता लोगोखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना गावबो खालामफिनगोन होनना बुंहरदों फुंजा नार्जारि आर'नाइ नेनानै थाबाय दे जोंहा फुंजा नार्जारि आर'नाइखौ नेनानै थाबाय होनना बुंहरदों आरोना आर'नाइ एजिएइस फुंजा चेक खालाम होनना बुंहरदों जोंहा आर'नाइया फुंजाखौ चेक खालामनो थाखाय खावलायहरदों पागल सबिता दैमारि ब्लग हाय हेपि निउ इयार आइ लाभ इउ अल फ्रेन्ड होनहरदों जोंहा पागला सबिता दैमारि ब्लगखौहाय हाय होनहरदों आरो हेपि निउ इयार होनहरदों आरो आइ लाभ इउ अल फ्रेन्ड्स होनहरदों थेंक इउ स' माच मैनाथि ब्लग सबिता आंखौबो सापर्ट खालाम होनहरदों जोंहा मैनाथिया सबिताखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सबिता दैमारि फुंजा नार्जारि जागोन होनहरदों जोंहा सबिताया फुंजा नार्जारिखौ ओमफ्राय फुंजा नार्जारि सबिता जागोन दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारियाबो सबिताखौ जागोन दे होनहरदों आरोना लाभ अनसाय स्टेटास बड' 3:10 स्वाद लागोनलै गोदान बोसोरनि होनदों नामा 3:10 बुजियासै आरोना आङो मा होनखो आगैया गोदान बोसोरनि आर'नाइ एजिएइस पागल जइन प्लिज होनहरदों पागलखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों जोंहा आर'नाइया पागल जइन करिदि सापर्ट करिदि आर'नाइ एजिएइस अनसाय जइन प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइया अनसायखौ जइन खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना पागल लोगो सुवाद आं लों सुवाद आं लोङालै होनहरदों खोमा औ माने
अनसायखौहाय लोंनो खिथादों गाव लोङालै होनहरदों तिनथानिफ्रायसो लोंगोन होनदोंमोन खोमा आरोना तिनथानिफ्रायसो तिनथा जायाखै नामा ओहो तिनथा जाथ'वाखै तिनथानिफ्राय लोंगोन होनहरदों माने आं बेखौनो बुजिना मोनाखैमोन आरोना थांनोसै जोंहाबो सान्दुं गैला थिखांनांसिगोन तिनथायालासि थांसै आरोना आंबो ओमफ्राय तिनथानिफ्राय आंबो थांसै सान्दुंआनो एकदम डाउनथार जाथारै ब्लग मा देखायखो आब' नैलाय फोथाराव जोंहा पार्टि जानो फैदो आरो ना आगै मा खबर आगै जाथारै सिनायाखैनो होनना बुंहरदों माने सान्दुंआबो बोरैबा आरोना गोमलेले बोथोरानो ओंखायनो मोदानजोबदों आंबो मेगनखौनो नायनो हाया हाया मोननायखायनो बेक खालामना लादो आरोना बोरैबा मोदानदो बोरैबा नुजोबदो आङो फोथारावसो दंफैयो आरोना आगै आर'नाइ एजिएच फुंजा चेक खालामबाय होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएचआ फुंजाखौ चेक खालामबाय होनहरदों आरोना मिक्सार हाय आब' होनहरदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय हेपि निउ इयार गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय एसपि स्टेटास नयमि सान दैमारि आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आं नोंनिखौ गाबोन बेक खालामफिनगोन सिउरखा कमेन्टल' हरना दोन थांबाय नामा जोंहा नयमि आगैया थांबाय जानांगौ आरोना दहायनो थांनो होन्दोंमोन थाङाखैब्ला बेक खालामना होफिन आरोना एसपि स्टेटासनिखौ मैनाथि ब्लग फ्रेन्ड आं थांथ'नोसै दे औ दे थेंक इउ स' माच आरोना मैनाथि ब्लग दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय लाभ अनसाय स्टेटास बड' आर'नाइ आं सापर्ट खालामबाय दे जोंहा लाभ स्टेटासआ लाभ अनसाय स्टेटास बड'आ जोंहा आर'नाइ आगैखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना औ दे जेपि ब्लग प्लिज गाइस आंजोंबो फैदो लोगोआव होनना बुंहरदों जोंहा जेपि ब्लगआ गावखौबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो जाय जाय गोदान आर'नाइ एजिएच अनसाय भिडिअ कमेन्ट खालाम होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएचआ अनसायखौ भिडिअ कमेन्ट खालाम होनना बुंहरदों आरोना जाथारै ब्लग हम होनहरदों मिक्सार उम्मा आब' सना होनहरदों नामा थेंक इउ स' माच आगै हमना लाबाय आङो ओमफ्राय पिकनिक सिकनिक जानो थाङाखै नामा आगैमोनहा जेरावबो लाभ अनसाय स्टेटास बड' खालामदों कमेन्टसबो जोंहा अनसाय स्टेटास बड'आ खालामदों होनना बुंहरदों आरोना कमेन्टबो आर'नाइ एजिएच अके होनहरदों आर'नाइ एजिएच मिक्सार जइन होनहरदों जोंहा मिक्सार आगैखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना फुंजा नार्जारि सबिता सापर्ट खालामबाय कमेन्टबो हरबाय चेक खालाम जोंहा सबिताखौ फुंजा नार्जारिया सापर्ट खालामबाय कमेन्टबो हरबायनो आरोना चेक खालामनो थाखाय खावलायहरदों आर'नाइ एजिएच जाथारै जइन जोंहा आर'नाइ एजिएचआ जाथारैखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना जाय जाय सापर्ट गैया खालामलायदो नोंसोरो पागल प्लास पागल आर'नाइखौ सापर्ट खालामबाय आं जोंहा पागल प्लास पागला गैया आर'नाइखौ सापर्ट खालामना होबायनो आरोना आर'नाइ एजिएच पागल भिडिअ कमेन्ट प्लिज जोंहा कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरोना आर'नाइया जोंहा पागला गैया सापर्ट खालामबायनो आर'नाइखौ थिखांसै नामा माइखौ तिनथा जाथारसै र' जासिगोन तिनथायाव थिखांसै दे आगैमोन सोरबाफोर लाइक होआखैबा अननानै लाइक होना होदो आरोना नोंसोरनिसिम गुरै खावलायनाय थाबाय इसाबो जावदो ना सान्दुङा निहिरसो सिरिसिगोनलै हुथुंदो दे एसपि स्टेटास पागल पागल सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौ जोंहा एसपि स्टेटासआ पागल आगैखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना
पागल कमेन्ट हरबाय आं होनहरदों जोंहा पागला गैया। आर'नाइ एजिए सापर्ट आं कमेन्ट होमब्ला साब आनसाबस्क्राइब जाया। मा होनदों? सापर्ट आरो कमेन्ट होमब्ला साब आनसाबस्क्राइब जाया ना मा होनखो आं बुजियासै आरोना आर'नाइखौ। आर'नाइ जिस थेंक्स पागल होनहरदों जोंहा आर'नाइ जिस दसे नेथ' होनहरदों आरोना। थांजोब्बाय सं रावबो गैला साथामल'सै जोंबो थांसै नामा? साथामल'सै रावबो गैला। आर'नाइ एजिएस गाबोनलाय फैगोन ना? सम जाब्लाथाय फैगोन आरोना आगै। ओमफ्राय आंहा मालाबा टाइमा थोस्लाबा आरोना मोनायो नालाय ओंखायनो मोनाबा आरो सम जास्लाबा मोनाबा आरो खामानि थायोना ओंखायनो मालाबा सम मोनब्लाथाय फैगोन आरो आङो माने फैथारगोनबो होननो हाया फैथाराबो होननो हाया समा मिलायबानो फैयो आङो। औ दाबो नै 3थासिम थानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय नै बोथोराबो माबा रेबबाय दं थाथारनोसै खोमा दसे र'। ओमफ्राय नै मानसिफोरानो गैला दि आरो रावबो सासेल'थारसै मानसिफोर फैबाथ' थानो हागौमोन। अके होमबा बाय होनदो जोंहा आगै आर'नाइयाव दे बाय होमबा आगै दे थेंकिउ स' माच आरोना आगै आर'नाइ। औ अबे खासे बाबाया नों खासे रावबो गैथारला होननायखाय नों खासे थेलायाबो खासे नै आरो इलाय इनियावबो थिया गसंना दं खासे आइथिंबो दं खासे आइथिंबो दं थखनाबो खासे गस्लायाबो खासे रावबो गैला। फंजा नार्जारि मैनाथि ब्लग सापर्ट खालामबाय नोंखौ आं होनना बुंहरदों आरोना। औ दे गस्ला खासे ओं जादो थांबायसो नामा जोंहा मैनाथि मोना रावबो गैला आरोना सानैल'सै नै। पागल एस पि स्टेटास नोंखौ सापर्ट कमेन्ट हरबाय होनना बुंहरदों जोंहा एस पि स्टेटासखौ सापर्ट खालामसो थांजोबदो जानांगौ आरोना रावबो गैला। माबालै नावद्रा बुथुमदो। रबिन UYT अफिसियेल बहानिलै आब' नों? आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना आगै ओमफ्राय बरपेटा रडनि। ओमफ्राय नोंलाय अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो। पागल बाजै सना मा ओंख्रि जाखो? जोंहा दिनै ओंख्रिया बिराद मोदोमफ्रुनायमोन आरोना नाफाम रोसि इनिफ्राय दावदै एवनायमोन। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रिमोन? आर'नाइ एजिएइच रबिन जइन जोंहा आर'नाइ एजिएइचआ रबिनखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना। जोंहा रबिन आगैया दङब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो गोदान बोसोरनि गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आगै बावहरनाय थाबाय आरोना रबिन आगैनिसिम। फुंजा नार्जारि माथो जाखो होनना बुंहरदों। सोरखौ होनखोथाय मैनाथि मोना थांजोब्बाय खोमा रावबो गैलासं। सापर्ट खालामनोसो थांदो नामा मोनथिला आरोना। आर'नाइ एजिएइच रिटार्न हरबाय पागल होनहरदों जोंहा आर'नाइया रिटार्न हरबाय होनहरदों आरोना पागलखौहाय। रबिन वाइटि अफिसियेल आं धेमाजि सिमेन्ट सापरिनि आब' औ जोंहा धेमाजि सिमेन्ट सापरिनि आरोना। रबिन सिमेन्ट सापरि मा
मा गामिनिमोनलाय आं सोंखांबायमोनसो नामा मिथिला आरोना खोन्थाहरफिनदो आरोना खेबसे मा गामिनिमोन सिमेन्ट सापरि ओइ ये बुलहा मानि फालतु मिस्टार मिजिंसा हाय बारा ना मा होनहरखो बुजियासै आरोना हाय मिजिंसा थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दुलथा औ मिस्टार मिजिंसा हाय आब' आंहा दासो होनहरदों औ थेंक इउ स' माच आरोना आगै दावरावथार आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मिजिंसा आगैनिसिम गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय एडभान्सनो आर'नाइ एस मिजिंसा जयन होनहरदों जोंहा आर'नाइया मिजिंसा आगैखौ जयन जानो थाखाय खावलायहरदों आरोना रबिन वाइटि अफिसियेल सिमेन्ट सापरियानो जोंना सिमेन्ट सापरियानो होनना बुंहरदों आरोना माने टाउनावनो जानांगौ आरोना जोंबो थांदोंमोन आरोना खेबसे इनकेस आं सोंहरदोंमोन हसं होननाय गामियाव थांदोंमोन आरोना आगै आर'नाइ एजिएस मिजिंसा जयन प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइया फुंजा नार्जारि मिस्टार मिजिंसा जयन खालामदो दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया मिस्टार मिजिंसाखौ जयन खालामनो थाखाय खावलायहरदों एस पि स्टेटास लाइक होखाबाय आबौ थेंक इउ स' माच आरोना आगै एस पि स्टेटास खोन्थाहरनायनि थाखाय आर'नाइ एजिएइस रबिन जयन जोंहा आर'नाइया रबिनखौहाय जयन जानो थाखाय खावलायहरदों स्टेला नार्जारि हेल' सिस लाइक दानाव थेंक इउ स' माच स्टेला आगोन लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर हेपि निउ इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावनाय थाबाय स्टेला नार्जारि मा ओंख्रि जाखो होनना खोन्थाहरदो आरोना रबिन वाइटि अफिसियेल हसङा जोंनि गामि खाथिनिनो आब' औ नंगौ नामा जों हसङाव जया होननायखौ सिनायसानो थांदोंमोन आरोना जोङो 2 नम्बर ना 1 नम्बर हो 2 नम्बरसोमोन खोमा ना 2 नम्बर हसङाव थांदोंमोन आरोना मा गामि बेनोथ' सिनायोबो जानो हानाय सोरखौबा आर'नाइ एजिएइस स्टेला जयन प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइया स्टेलाखौ फुंजा नार्जारि स्टेला जयन खालाम दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारियाबो जोंहा स्टेला आगैया थाङाखैब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय आगै स्टेलानिखौबो सापर्ट खालामना होफिनदो रानि नाइस होनहरदों जोंहा थेंक इउ स' माच रानि वेलकाम माइ लाइभ स्ट्रिम सिमेन्ट सापरियावनो आर'नाइ एजिएइस रानि जयन होनहरदों जोंहा रानिखौ जोंहा सापर्ट खालामना होदो रानियाबो पागल प्लास पागल मिस्टार मिजिंसा नोंखौ सापर्ट कमेन्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना जोंहा पागला मिस्टार मिजिंसाखौ सापर्ट खालामबाय होनना खोन्थाहरदों थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय आगै स्टेला नार्जारि वेलकाम सिस हेपि निउ इयार टु अल होनहरदों जोंहा स्टेला नार्जारिया बयखौबो हेपि निउ इयार जासिहरदों थेंक इउ स' माच दिनै बोथोरालाय माथो मा जादों दे माबादो हुथुमदो थांसै जोंहाबो है बाबु हामा ओइ मानो नै आं बख'ना होनि दे बख'बाय दे गैयाना इयाव थ' थांसै थ' आर'नाइ रबिन सापर्ट नाङा नामा होनना सोंहरदों जोंहा आर'नाइया रबिनखौहाय सापर्ट नाङा नामा सोंहरदों आरोना ओमफ्राय फुंजा नार्जारि स्टेला सापर्ट नाङा नामा होनहरदों स्टेलाखौबो नांगौ मानो नाङा जानो नोंसोरो सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोनो बेक खालामगोन निस्सय रबिन वाइटि अफिसियेल गाइस जइन मि सापर्ट खालामदो आंखौबो जोंहा रबिन वाइटिया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जोंहा रबिन वाइटिनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट हरदो
आर'नाइ एजिएस रबिन जइन प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइ एजिएसआ रबिनखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना स्टेला नार्जारि आर'नाइ खेव खालामबाय आंनिखौबो फुल नायना खालामबाय ना मा होनदों आर'नाइखौ खालामबाय आंनिखौबो फुल नायना होनदो जानांगौ आरो ना स्टेला नार्जारिया आर'नाइ चेनेलखौहाय खालामबाय होनना बुंहरदों ओमफ्राय आर'नाइ एजिएसआबो बेक खालामना होब्लानो जाबाय भिडिअखौ वाट्स खालामनानै नुब्रि वाइटि हाय आब' होनहरदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आरो ना आगै नुब्रि जिपि ब्लग प्लिज हेल्प मी होनहरदों जोंहा जिपि ब्लगा जोंहा जिपि ब्लग आगैखौबो जाय सापर्ट खालामाखै गोदान फैदोंब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना जिपि चेनेलखौहाय जिपि ब्लगखौ आर'नाइ एजिएस स्टेला भिडिअखौ कमेन्ट खालाम होनना बुंहरदों जोंहा भिडिअ कमेन्ट खालामनो खोन्थादों नामा स्टेलाखौ आर'नाइया फुंजा नार्जारि रबिन वाइटि फैदो दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया अनसाय स्टेटास फट' सोर आंजों गैया आंजोंबो खालाम आंबो होफिनगोन दे होनना बुंहरदों आरो ना जोंहा अनसाय स्टेटासा जाय सापर्ट गैया अनसाय स्टेटास बड'दोबो अननानै सापर्ट खालामना होदो बेबो बेक खालामफिनगोन नोंसोरो खालामनानै आरो बेक खालामफिनलायबानो जाबाय आरो ना खालामा लाबानो दाथा नुब्रि वाइटि हेपि निउ इयार टु आब' होनना बुंहरदों थेंक इउ स' माच आगै नोंनिसिमबो हेपि निउ इयार स्टेला नार्जारि फुंजा नोंखौबो खालामबाय दे फुल भिडिअ नायना आंनिखौबो खालामदो जोंहा स्टेला नार्जारिया फुंजानिखौबो भिडिअ नायनानै फुल नायनानै खालामबाय होनना बुंहरदों आरो ना ओमफ्राय गावनिखौबो फुल नायना खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना जेपि ब्लग प्लिज गाइस अननानै होनना बुंहरदों जोंहा रिकुवेस्ट खालामहरदों आखाइ खबजबनानै जोंहा जेपि ब्लग आगैनिखौबो सापर्ट खालामना होदो अननानै जाय खालामाखै बेयाव थानाय गासैबो खालामलायदो आरो ना रावबो खालामा लाफानो दाथा आरो बेगबो खालाम कमेन्ट हरनानै एसपि स्टेटास फुंजा नार्जारि सापर्ट मी आं गाबोन बेक खालामफिनगोन सिउरका होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना एसपि स्टेटास आगैया गाबोन सिउर खालामहरगोन होनना बुंहरदों पाल्टन गैया ना इयाव गानना ला र' रुबुकास ब्लग हाय लोगोफोर गासैखौबो बरायहरबाय आरो सापर्ट खालाम होनना बुंहरदों आंखौबो औ थेंक इउ स' माच जोंहा रुबुकास ब्लग आंनि लाइभ स्ट्रिम सापर्ट खालामना होदो आरो ना फुंजा नार्जारि स्टेला भिडिअआव कमेन्ट खालाम होनहरदों खालामदे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया आर'नाइ एजिएइच स्टेल रिटार्न हरबाय दे होनना बुंहरदों ना जोंहा स्टेलाखौ रिटार्न हरबाय होनहरदों आरो ना आर'नाइया मयना अफिसियेल हाय हेल' आब' हेपि निउ इयार औ हेपि निउ इयार सिस्टार मयना अफिसियेल थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंनिफ्रायबो हेपि निउ इयार आरो ना आर'नाइ एजिएइच जेपि जइन होनहरदों जोंहा आर'नाइया स्टेला नार्जारि औ फुंजा कमेन्ट हरनानै दोन दे होनहरदों जोंहा स्टेला नार्जारिया फुंजाखौ कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरो ना सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनब्लानो जाबाय ओमफ्राय गाबोन बेक खालामफिनबानो जाबाय एसपि स्टेटास जेपि ब्लग सापर्ट मी आं बेक खालामफिनगोन कमेन्ट हरना दोन होनना हरदों जोंहा एसपि स्टेटासआ जेपि ब्लगखौहाय कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरो ना एसपि स्टेटासआ जेपि ब्लगखौ फुंजा नार्जारि एसपि स्टेटास दा खालामगोन दे होनहरदों जोंहा एसपि स्टेटास फुंजा नार्जारि एसपि स्टेटासखौ आर'नाइ एजिएस मयना जइन एन्ड कमेन्ट भिडिअ जोंहा आर'नाइ एजिएसआ मयनाखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना आरो कमेन्ट खालामनो थाखाय खावलायहरदों रबिन वाइटि अफिसियेल फुंजा नार्जारि जइन जादों होनना बुंहरदों जा रबिन वाइटि अफिसियेला फुंजा नार्जारिखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों र' एसपि स्टेटास अके फुंजा कमेन्ट मा हरना दोन
आर'नाइ आंजों जइन जादो आरो कमदि आर'नाइखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना। ओमफ्राय मयना अफिसियेल अके थेंक इउ होनहरदों जोंहा मयना अफिसियेला। जेपि ब्लग आर'नाइ आरो एसपि अके आं खालामगोन होनना बुंहरदों जोंहा जेपि ब्लगआ। थिगसे गोजानाव खामोन नामा? अ एसपि स्टेटास अके जेपि नोंनिखौ गाबोन बेक खालाम हरफिनगोन आं कमेन्टल' हरथार फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा एसबि स्टेटासआ जेपिखौ। रबिन वाइटि अफिसियेल एसपि स्टेटास जइन मि होनहरदों जोंहा रबिना एसपि स्टेटासखौ जेपि ब्लग अके दान होनहरदों। एस इउ बर' हाय होनहरदों हाय एस इउ बर' थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिम फैनायनि थाखाय आरो हेपि निउ इयार नोंनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। स्टेला नार्जारि रबिन वाइटि आंखौबो सापर्ट खालामदो आंबो खालामबाय नोंखौ। जोंहा स्टेला नार्जारिया रबिन वाइटिखौ सापर्ट खालामबाय होनहरदों आरोना। ओमफ्राय गावखौबो खालामनो थाखाय खावलायहरदों। स्टेला नार्जारि जेपि सापर्ट खालामदो होनहरदों जोंहा स्टेला नार्जारिया जेपिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। एस इउ बर' सापर्ट दे होनना बुंहरदों जोंहा एस इउ बर'खौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो। आर'नाइ एजिएच जेपि सापर्ट होबाय नटिफिकेसन्स नायदो जोंहा आर'नाइ एजिएचआ जेपिखौ सापर्ट खालामबायनो आरोना नटिफिकेसन चेक खालामनो थाखाय खावलायहरदों। एस बि स्टेटास रबिन वाइटि अफिसियेल आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय आं अननानै आंनिखौबो बेक खालाम हरफिनदो। जोंहा एस बि स्टेटासआ रबिन वाइटिनिखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय गावखौबो बेक खालामनो थाखाय खावलायहरदों। एस पि स्टेटासआ जेपि ब्लग स्टेला अके दान होनहरदों जोंहा जेपि ब्लगआ स्टेलाखौ दान खालामबाय आरोना। रबिन वाइटि अफिसियेल स्टेला नार्जारि आंखौबो सापर्ट खालामदों होनहरदों जोंहा रबिना स्टेलाखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। रकि नार्जारि माथो नुवाबो आब' नोंखौ आं बेक खालामना लादो आरोना आगै माने मोले मोले मेगना बोरैबा मोनजोबनायखाय आङो फोथारावसो दंफैयो नालाय बोथोराबो बोरैबा जादों ओंखायनो बेक खालामना लादो आरोना। थेंक इउ स' माच आरोना आगै रकि आरो गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। हेपि निउ इयार स्टेला नार्जारि रबिन वाइटि खालामखाबाय होनना बुंहरदों जोंहा स्टेला नार्जारिया। आर'नाइ एजिएच जेपि रिटार्न प्लिज होनहरदों आरोना। माखौ रबिन वाइटि अफिसियेल खालामबाय एस पि स्टेटास खालामबाय नोंनिखौ होनहरदों जोंहा रबिन वाइटिया वाइटिया खालामबाय होनहरदों आरोना एस पि स्टेटासखौ। आर'नाइ एजिएच रकि जइन प्लिज होनहरदों जोंहा आर'नाइया रकिखौहाय। एस पि स्टेटास रबिन वाइटि अननानै बेक खालामफिनहरदों होनना बुंहरदों जोंहा एस पि स्टेटासआ रबिनखौहाय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। स्टेला नार्जारि जाय आंजों सापर्ट गैयाबा खालामदो प्लिज आंबो बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों जोंहा स्टेला नार्जारिया जाय सापर्ट गैया खालामनो खोन्थाहरदो आरोना। ओमफ्राय गावबो बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों। ओमफ्राय आङो तिनथायाव दोनसिगोन आरोना आगैमोन हामा मोननांला माइ थिखांसै जोंहाबो जों फोथारावसो दंफैयो नालाय। रकि नार्जारि आर'नाइ फेन होनहरदों जोंहा फुंजा नार्जारि प्रबिन वाइटि सापर्ट खालामबाय होनहरदों जोंहा। रबिनसो नामा रबिन वाइटि सापर्ट खालामबाय कमेन्टबो हरबा चेक खालामदो होनहरदों जोंहा। फुंजा नार्जारिया रबिनखौ सापर्ट खालामबाय होनहरदों आरोना कमेन्टबो हरबाय चेक खालामनो थाखाय खावलायहरदों। फुंजा नार्जारि स्टेला नार्जारि सापर्ट खालामबाय चेक खालामदो जोंहा स्टेला नार्जारिखौबो फुंजा नार्जारिया सापर्ट खालामबाय होनहरदों आरोना चेक खालामनो थाखाय खावलायहरदों।
स्टेला नार्जारि रकि नार्जारि प्लिज सापर्ट खालामदो आंबो खालामगोन जोंहा स्टेला नार्जारिया रकि नार्जारिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना गावबो बेक खालामगोन होनना बुंहरदों फुंजा नार्जारि फुल वाट्सबो खालामबाय स्टेला होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया फुल वाट्सबो खालामबायनो आरो ना स्टेला नार्जारि फुंजा थेंक इउ होनहरदों जोंहा फुंजाखौ स्टेला नार्जारिया औ जाय सापर्ट खालामो अननानै भिडिअसफोरखौबो फुल वाट्स खालाम आरो ना आगैमोन गासैनिखौबो खालामलाय वाट्सबो खालामलाय फुल भिडिअफोरखौबो नायनांगौ आरो ना फुंजा नार्जारिखौ नार्जारि ओरै जयियाव थाङो आरो ना इन्सआव थुनानै चेनेलाव थांदो अब्लानो सापर्ट खालामहैनो हागोन आरो ना आगै आर'नाइ AGH रकि सापर्ट दान होनहरदों जोंहा आर'नाइया रकिखौ सापर्ट दान खालामबायनो फुंजा नार्जारि रबिन वाइटि वेलकाम होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया रबिनखौ फुंजा नार्जारि स्टेला इउर वेलकाम होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया स्टेलाखौ वेलकाम होनहरदों स्टेला माबा आर'नाइ AGH रकि जइन माने साबसक्राइब जोंहा आर'नाइ AGHआ रकिखौ जइन माने साबसक्राइब होनना बुंहरदों आरो ना आगैया बेखौसो बुजि मोनाखैब्ला खोन्थाहरदों आरो ना बुजिखादों जानांगौ SB स्टेटास रबिन वाइटि अफिसियेल खालामाखैदां ब्र माथो 87आनो 88 जानांगौमोन फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा SB स्टेटासआ रबिन वाइटिखौहाय खालामाखै खोमा होनना बुंहरदों आरो ना जोंहा SB स्टेटासआ माने साबसक्राइबारा 87आनो दङ होनना बुंदों जोंहा भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालाम आरो ना भिडिअखौ नायाब्लाथाय साबसक्राइबा थानाय नङाबो जानो हानाय रकि नार्जारि आं रोङालै जयेन जानो नांगौबा आं वाट्सआप नाम्बार हरगोन आं औ सापर्ट खालामनो खोन्थाहरदो आरो ना आगै रकि नोंखौ साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायहरदों माने साबसक्राइब गैयाब्ला नैबे रेन्जआव थांनानै डाइरेक्ट चेनेलाव थां अब्लानो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरो ना SU बर' सापर्ट होनना बुंहरदों जोंहा SU बर'खौबो जाय चेनेला जाय गोदान अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना SU बर' चेनेलखौ आर'नाइ AGH साब बर' सापर्ट प्लिज होनहरदों जोंहा SU बर'खौ सापर्ट प्लिज होनहरदों आरो ना आर'नाइया रकि नार्जारि वाट्सआप नाम्बारा आंना नै जोंहा रकि नार्जारि आगैया वाट्सआप नाम्बार हरदों आरो ना जायनो सापर्ट नांगौ अननानै नै रकि नार्जारिनि वाट्सआप नाम्बारखौ लादो आरो अननानै सापर्ट खालामना होदो रकि नार्जारिखौ सापर्ट खालामना होदो माने जोंहा रकि नार्जारिया रोङाखैनो अननानै रकि नार्जारिखौ थांनानै सापर्ट खालामग्रोना होदो आरो ना सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहरदो रकि नार्जारिनियाव ओमफ्राय रकि नार्जारिया कमेन्टखौ मोनब्लाथाय बेक खालामनानै होगोन बेनो जाबायथ' आरो नाम्बारखौ नांगौबा लानो हागोन नै वाट्सआप नाम्बारा रकि नार्जारिनिया होनानै होखादों 8099411866 बेयो जाबाय रकि नार्जारिनि वाट्सआप नाम्बार आरो ना जायनो नांगौ फुंजा नार्जारि SU बर' सापर्ट खालाम दे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया SU बर'खौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना MRDS इउटुब चेनेल आंथ' भिडिअखौ नायनानैसो खालामखायो फ्रेन्ड औ जोंहा भिडिअखौ नायनांगौ आरो ना भिडिअखौ नायनानैसो सापर्ट खालामनांगौ भिडिअखौ नायाब्लाथाय सापर्ट थायाबो होनना बुङो भिडिअखौ नायाब्लाथाय आरो जेबो मुलाम्फाबो गैया आरो ना भिडिअनि थाखायसो जायो नालाय भिडिअआ वाच टाइम गैयाब्ला एख' मुलाम्फा गैया भिडिअफोरखौबो नायनांगौ सापर्टल' खालामना दोनब्ला जाया आरो ना रकि नार्जारि आर'नाइखौ साबसक्राइब खालामबाय आं जोंहा रकि नार्जारि आर'नाइखौ साबसक्राइब खालामबायनो आरो ना आर'नाइया बेक खालामना होफिनब्लानो जाबाय आर'नाइ AGH थेंक्स रकि भिडिअ कमेन्ट खालाम होनना बुंहरदों जोंहा थेंक्स होनहरदों आरो ना रकिखौ भिडिअ कमेन्ट खालामना दोननो थाखाय खावलायहरदों रकि नार्जारि अके आर'नाइ होनना बुंहरदों 3ता जाबाय आंबो दोननोसै नामा आगैमोन माइ थिखांसै आरो ना बेला जाबाय नै बोथोरा बिराद बोरैबा खोब्लेले जाजोब्बाय निहिर सिजोबसिगोन थ' बाबु माइ थिखांसै जा थ' माइ थिखांसै थ'दो
हो जोंहानि नङा जोंहानि नङा माबा लानोसो बिसारि लानि अ एमारडिएस बाय फ्रेन्ड होनहरदों थेंक इउ स माच आरोना एमारडिएसआ दासो फैदोंमोन माने बे गाबोनफोर सम मोनबा फैसिगोन आरोना एमारडिएसआ आगै थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय अननानै सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै गालांदो आरोना आं लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आगैमोन गाज्रि मोननांला बयनिसिमबो हेपि निउ इयार आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय गोदान बोसोरनि ओमफ्राय दोननोसै आरोना मेथ्स जइन होनना बुंहरदोंमोन जोंहा एमारडिएसखौ होनहरदोंमोन जानांगौ जोंहा सापर्ट खालामलायदो आरोना जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो नोंसोरो दे अब्ला आं दोनथ'बाय आरोना आगैमोन थेंक इउ स माच गाबोन सम जाब्लाथाय फैफिनसिगोन अननानै आगैमोनाबो फैफिनब्लानो जाबाय दे होमबा आं दोनथ'बाय आरोना आगै